बीटीसीनि गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारि बिथांनि अनजालि बिसि सेउलि महिलारि बिथांनि जा राजखान्थिनि फोथाराव आगान होनाय बे आगान होनायनि जा बारहावा जा दोहौ बे क'क्राझार विधानसभा बियाबाव जा बीपीएफ दोलोनि गेजेराव जाबायदि दोहौ फैदों बे दोहौखौ थारैनो हाग्रामा महिलारि बिथाङा बुंनाय बायदि दबथायनो हागोन ना जेराव हाग्रामा महिलारि बिथाङा टिकेट मोनैनि बायदि बाथ्राखौ बुंनायखौ नुनो मोननाय जादों आरो रागा जोंनानै दिन्थिदों जेब्ला बिसिनि सायाव राजखान्थिनि बाथ्राखौ फोरमायो अब्ला हाग्रामा महिलारि बिथाङा रागा जोङो नाथाय बे समाव बीपीएफनि गोबां मददगिरिफ्रा सेउलि महिलारि बिथांखौ खुथारै दाबि खालामदों आरो जेरैखि जाया बे समाव गाहाय लेभेलनिफ्राय थामहिनबा प्राइमारि लेभेलनिफ्राय टप लेभेलसिम बीपीएफनि गाहाय लेभेलनिफ्राय प्राइमारि लेभेलनिफ्राय बीपीएफनि टप लेभेलसिम बे समाव सेउलि महिलारि बिथांखौ मदद खालामनायनि गोबां बाथ्रा बुंदों खौरांगिरि मेल लानायनि गेजेरजों मोगा-मोगिनि गेजेरजों लाइमोनफोरनिफ्राय लानानै गोबां पेरेन्टसिम बे समाव सेउलि महिलारि बिथांजोंनो मदद होनायनि बाथ्राखौ फोरमायदों जेराव जा बिजाथि मोननायनि आर'जलाइ गथायदों बेयावबो गावनो गोसो जानानै सेउलि महिलारि बिथांखौ मदद होनो थाखाय बीपीएफनि कर्मीफोरा बिथांखौ मदद होफैदों होननानै बे समाव अजद दैखांनायनि बाथ्रा बुंदों सेउलि महिलारि बिथाङा गुबुन फारसेथिं प्रमिला रानी ब्रह्मआ सिनियर सासे बीपीएफनि दैदेनगिरिब्लाबो नाथाय बिथांनि सायाव गोबां खम मददगिरिफोरखौ बे समाव नुनो मोननाय जादों दा बेखौ नायोब्ला हाग्रामा महिलारि बिथाङा थारैनो हाग्रामा महिलारि बिथाङा जिबायदि बाथ्रा बुंबोदों सेउलि महिलारि बिथाङा गावनि बिसिया बिसायख'थि गेलेया आंनि बिसिया बेफोरबायदि बिसायख'थि गेलेया आर'जलाइखौ होनो हागौ नाथाय टिकेट मोननाया एबा टिकेट मोनगोन बेखौ मालाब्लाबो बुङाखै हाग्रामा महिलारि बिथाङा बे समाव हाजार बीपीएफनि मददगिरिफ्रा क'क्राझार विधानसभा बियाबाव गोदान बिजाथि सेउलि महिलारि बिथांखौनो नांगौ होननानै बीपीएफनिफ्राय गोबां रायजो राजाफोरा बे समाव दाबि दैखांनायखौ नुनो मोननाय जादों थारैनो बिदिब्ला फैदो बिथाङा एबा आर'ज गथायनायनि उनाव बिजाथि मोननो थाखाय आर'जलाइ गथायनायनि उनाव माबायदि बाथ्रा बुंदों बिथांनि बुंनायखौ नोंथांमोननि गेजेराव लाना फैदिनि आवेदन पत्र होबाय दा बे होनायाव जोंनि प्राइमारि लेभेलनिफ्राय आरम्भ खालायनानै ब्लक लेभेलसिम सेन्ट्रेल लेभेलसिम बयबो आंखौ सापर्ट खालायदों आरो जों बेजों लोगोसे विभिन्न धर्म आरो विभिन्न जाति जनगोष्ठीनि मानसिया आंखौ सापर्ट खालायदों बेनि थाखाय आं माने 100% कनफिडेन्ट जे आंनो देरहागोन देरहासार जानायनि नोंथांमोनहा नुखाबाय बेसेबां मानसि जमा जादों माने जों लेंहराखै गावनो गाव मानसिया गोसो जानानै ओंखारनानै फैदों दा बाहाय आङो नोंखायनो 100% आङो माने कनफिडेन्ट आरो आं खामानि मावनो होननानै ओंखारनानै फैदों नोंखायनो बयबो आंखौ बरायनानै लानायनि थाखाय आङो गोसो गोरबोनिफ्राय बयखौबो जाय फैदों बेखौ आं धन्यबाद